लोगोफोर दायो आङो सफैबावबाय निज्लागुरि पिकनिक स्पटआव दिनै ओपनिं जासिगोन दिनै 17 तारिख नोंथांमोनाबो आरामसे फैनानै बेवहाय पिकनिक जाफैनो हागोन जायगाफ्रा बहुत मोजां लकेशनफोरखौ आङो नोंथांमोननो देखायगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय था अब्लानो बे निज्लागुरि पिकनिक स्पटआव मा रोखोम जायगाफ्रा गासैखौबो नुलांजोबगोन दायो ओंखाम जानोसै जोङो ओंखाम जानानै लाग्रोनोसै निज्लागुरि निज्रा इक' टुरिजम स्पटनि कमिटिनि अननायाव दा बेयो कमिटिनिफ्रायनो होनाय जादों दा बहुत बाख्नायथावना आरोखि ओंखाम जाहोनायनि थाखाय ओमफ्राय दा पिकनिक स्पटआ मा रोखोम मोजां बेरायजायो औ बैग्रिबारि गोजा दा ओमफ्राय नों बैग्रि जायाखै दा कमिटिनि मानसिफ्रा ओरैबायदि अमा बेदरजों दाउ बेदरजों जाहोहरबाय नालाय जोंखौहाय दा बिथांमोनखौ बाख्नायनांगोन ओरैहाय ससियेल मिडियानि मानसिफोरखौ बेबायदि जाहोहरनायनि थाखाय गोलैगोन आस्थे फै आच्छा दासो मेन बुस्थुखौ नायसनदों नोंथांमोना एम्बु बेदर होनब्ला माने फोथायाबो जानो हागौ आरोना बेनिखायनो आं डाइरेक्ट देखायथारखानोसै आरोना नै नायदो नै एम्बुआ आच्छा एम्बु हांनाय आरोना गोसोबायदि जाफैनो हागोन गोसोबायदि जाफैनो हाया फैसा होनांगोन ओरैनो मोनजाया औ थारमाने फैसाथ' हातेर मयला थर हातत थाकिले थर मर हातत थाकिले मर फैसार खुनु सात नाय ओमफ्राय बेसेबां बियो आदा एम्बुआ मासेयाव एम्बु 100 आच्छा 100 थाखा होदो आरामसे जाबाय थादो आरो नै बे दिन्दां फादाङाथ' बाद एम्बुफ्रा माने मोननो थाङा ओमफ्राय मा रोखोम मोनदों गोसोफ्रालाय जेनेबा मोजांलै जायगा निज्लागुरि बे नैबे पिकनिक स्पटखौ साबसिन मोनदों माथो एसे औ गुबुनफोरनिफ्राय थांनाय बोसोरनिफ्रायबो देग्लाय सेल्फि पइन्टफ्राबो साबसिन बानायना होनाय जादों दलांनि क्वालिटिफ्रा माने बिसोरनि जथेस्थ' जायगा गुवार ना स्पेस दङ ओंखायनो जेरै मोनो मोजां मोनो खुला बारबो नाङो थम जाया आरो गुबुन जायगाफोर बायदि हाद्रि खुला खुलि बिदि जानायखौ आं नुवाखै आरो नायदो नै बेफोरबायदि आरोना मेजेम हांख्रेमनाय माख्रेमनाय सावख्रेमनाय मा हांनाय जाखो बिलाय दाउ लकेल ना फारौ जाखोलै बे आच्छा दंजोबो ने आब' नै लकेलबो दं मा बेदर आयो एन्जर बेदर दंबायो आयो एम्बुबो दंबावो ओमफ्राय एन्जरालाय बेसेबांथो आब' र' एसे मोजां खिथादोलाय औ माबा फ्लेक्सियाव आधा फ्लेगाव 100 थाखा होदों आच्छा ओमफ्राय एम्बुआलाय एम्बुआबो आधा फ्लेगाव 100 थाखा होदों हाब अबाव मोननायलै आयै जाफैनो हागोन आरोखि खोनाखाबाय नै एन्जर बेदर मोनजागोन आरो एम्बु बेदर मोनजागोन आरो बेजों लोगोसे नै दाउ हांनाय अमा हांनायफ्राथ' आरो एभेलेबेलखा माने बहुद हटेलफोर दं आरोना नै बेदरफोराथ' मा जानो गोसो फारसेनिफ्रायनो मोनजाजोबनाय जायो नै गासिबो दंजोबो अमा हांनाय मानाय दाउ हांनाय बिलकुल गासिबो दंजोबो आरो हटेला आं नोंथांमोननो खाथियावहाय खेबनानै देखायलायबाय थाला दामि रेस्टुरेन्टफोरबो दङना नै ओरैबायदि दामि रेस्टुरेन्टफोरबो नुनो मोनगोन नै आरामसे जाफैनो हागोन आरोना मा बुस्थु बिलाय आब' मा बेलपुरि बेदरबो दं ने आच्छा ओंखामफोरबो दंजोबो ने बिलकुल दा नै गोथाव ना आदा दे जाबाय था दे मोजां मोनो गाखोनो वाह लेबु नै बेबायदि बटबो दं आरोना फिसा बट जेखिया जा उन्दै गथ'फोरा गाखोजायो नै मोजांथार नै बिदि गाखोजायो आरो आंनाबो फिसाजोआ गाखोदों नै नानि मोजां गाखोनो नै बेगबो होजालायो आरो दा दलाङाथ' बेनो नै लोगोफोर आं नोंथांमोननो दाख्लैनो देखायखाबाय ओरैबायदि देग्लायनि बोसोराव साबसिन बानायनाय जादों नै मानो होनना बुङोब्ला सेल्फि पइन्टखौ एसे साबसिन रोखोमै बानायनानै होनाय जादों नै बहुत हेन्डसाम फंबायमोना नै सेल्फि लागासिनो दङलै नै डेन्जार हेन्डसामखा फंबायमोना नै सेल्फि लागासिनो दं आरोना मा गामिनिफ्राय फंबाय
बेंटलनिफ्रायनो नै हेन्डसाम खालाय सिख्लाफ्रा ओरैबायदि नुबाथाय खेबसे नुबानो रायज्लायथ'ला आरो दा नै फंबायमोना ओरैबो सेल्फि लागासिनो दङ देग्लायनि सेल्फि पइन्टआ ओरैबायदि आलादा रोखोमनि बानायनानै होदों नै मोजांसिन बानायदों ओमफ्राय नै फंबायमोना फट' लागासिनो दं आरोखि ना धामाका लागाव सोरबाफोर सिख्लाफ्रा नायदोंब्ला आंनि चेनेलाव सोरखौ फसायो मा जात रं गाननायखौ एसे कमेन्ट खालामबानो जाबाय आरो लगे आङो ओरैबायदि बे फंबायमोनहाय माबा खालामना हरगोन आरोखि नै ओरैबो नै फंबायमोना नै ओरैबायदि सलिदल'खा नै सिख्लाफ्रा नायदोंब्लाथाय मा साइज कमेन्टबानो खालामना जाबाय दे ओरैबो फंबायमोना ओमफ्राय नोङो गोसोथोनाय दंना गैया फंबाय गोसोथोनायालाय गैया आदा गैनाया आदसा बिदिब्ला नै सायख'नो हागोन सोर बबेखौ मोजां मोनो कमेन्ट खालामना जाबाय ने आदानि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो कमेन्ट खालामना हो आदसा मोजां मोनोबा अनोबा ओमफ्राय नै ओरैबो आरो ना ओरैबो ओइ बाबु मोजां मोननाय गैथ'खा दा दंसै दे दा नै बेयावनो बर' सावथुन मुलुगनि आर्टिस्टफ्रा सिंगारफ्रा गाखोनाय जागोन आरो दा नैबे बिनानावमोना डान्स पारफरमेन्स खालामखांबाय बहुत मोजां मोसादों मानो होनना बुङोब्ला मोनसे दुखुनांथाव बाथ्राया बेनो आं बे बिनानावमोननि डान्स मोसानायखौ होनो हायाखिसै कपिराइट क्लेम फैयो दा ओरै नानिमोनजोंनो डाइरेक्ट कन्टेक्ट लाबाय आरो आं ओमफ्राय मा रोखोम मोनदों नानि गोसोफ्रावलाय आदसा ओमफ्राय न'आ अबाव नानि मा आदसा निज्लागुरियावनो ना आदसा नैबे नानि नालाय निज्लागुरियावनो ना मा क्लास फरायगासिनो आदसा दे नानि दे ओमफ्राय नानि बबेयाव न'आ आदसा दे नानि दे बिराद मोजां मोसादों आरो ना बिनानावमोना औ दे थेंक इउ दे आरो बेजों लोगोसे बे नानिया बहुत मोजां मेथाइ खनो दा बे नानिखौ आं सोंनानै लानि मा गामिनि नानि नोंसिना मा गामि आदसा ओमफ्राय नानिया क्लासिकेल लादोंमोन नामा जेनेबा आदसा ओमफ्राय फरायनायफ्रा आदसा दे नानि मोजां फराय आवगायलांबाय थाथों दा गोजोननाय थाबाय नानिनिसिम